बिटिआरनि रायजोफोर बे सावगारिया मा फोरमायनो सानदों बे सावगारिनि गेजेरजों मा फोरमायनो सानदों मालाबा नोंथांमोना बिजिरनानै नायदों आरो रावबो नायाखै खोमा दे आं जिबायदि सानो जोंनि गोबां बर' मानसिफ्रा बेफोरबायदि खोन्थाखौ मालाबाबो गावनि ब्रेनजों मालाबाबो बिजिरनानै नायनो थाखाय सेस्था खालामा। जोंनि मानसिया मा मावनांगौ दांनांगौ लोंनांगौ जानांगौ आरो जोंनि मानसिफोरा बैफोरखौ बांसिन सानो आरो नाथाय गावजों गाव जोंनि गेजेराव अनलायनाय दङ फोथायलायनाय दङ नाथाय बेफोरबायदि फोथायनायखौ सोरबा फोथाय खेबस' खालायगासिनो दङ। बै फोथाय खेबस' मानसिफोरखौ जोंनि बर' समाजनि मानसिया मा खालामनांगौ बेफोरखौ जोंना साननांगौनि गोबां गोनांथि जानानै फैदों। मानो होनना बुङोबा जों दा नाय आसामनि सिङाव थानाय बिटिआर बायदि जायगायाव बा गुबुन गुबुन जायगायाव जोंनि बर' मानसिफोर गोबां दङ। जोङो बिटिआरखौ माला बड'लेण्ड जागोन आसामनिफ्राय माला सेपारेट जागोन माला सेपारेट खालायगोन माला खालामनो हागोन बेखौ जों गोबां अराय सम जोंनि गोसोनिफ्राय आर'ज गाबो थारमाने जाथों जोंनोबो मोनसे स्टेट नांगौ रायजो नांगौ जोंनोबो बिदि आर'ज गाबो। नाथाय बिटिआर जों जिबायदिखौ सापर्ट खालामनानै जोंनि आत्मबिश्वासजों जोंनि गोसोनि अननायजों जिबायदि मानसिखौ जों सापर्ट खालायनानै बैफोरबादि लेभेलाव लाङो जाहाथे जिबायदि लेभेलाव जोंनि हारिनि रैखाथि जोंनि हारिनि डेभेलपमेन्ट ओमफ्राय जोंनो गावनि जोनोम जायगा माने जोंनि बर'नि जायगा नांगौ होननानै जों जिबायदि आसा खालामनानै जिबायदि मानसिफोरखौ थिनहरो नाथाय बेफोरबादि मानसिया दिनैसिमबो फोथाय खेबस' खालामगासिनो दङ। दिनै आं दा नाम बुंगोन गाज्रि मोननो नाङा दे जायफोरा जेखौ सापर्ट खालायो बिसोर गाज्रि मोननो नाङा। हाग्रामा साराबो गोबां हाग्रामा सारा आगोल बिराद मोजां खामानि मावदोंमोन आरोना आं नुनायाव आरो बिटिआराव आगोलथ' बिटिसिनिफ्राय बिटिआर जाबाय आं नुनायाव हाग्रामा सारा गोबां मोजां खामानि मावदोंमोन दे आइटि कलेज बानायदों बिथाङा आइटि इन्डास्ट्रिनि प्लान लादोंमोन नाथाय हाखस'सै नाथाय हाग्रामा सारनि किसुमान सापर्टारफ्रा एसे गुन्दागर्दि खालायोमोन नोंथांमोना आं बेफोरबायदिखौ मोजां मोनदों गुन्दागर्दि आरो मरेलिस्ट जाबायदि मानसिया मरेल पुलिसगिरि देखायना मरेल पुलिसगिरि जाबायदि मानसिया देखायो आं बेफोरबायदिखौ एकदम सैखाथारा। जों बिदेशआव दङ जों बिदेशनि आयेन कानुन मथे जों सोलिनांगोन मरेल पुलिसगिरि नङा मरेलिटि नङा आयेननि गेजेरजों रावजों जों सोरबा सासेखौ अननानै राव होबासो बै सासे मानसियाबो आंखौ अननानै राव होगोन। बै साननाङा दे आं गुन्दागर्दि खालायगोन बे गुन्दागर्दिया नोंनि साननि थाखायल' अराय सम थाया। नाथाय हाग्रामा सारनि खामानि किसुमान मोजांमोन नाथाय बिसोरनि किसुमान मावगिरिफोरा बिथांमोना एसे मरेलिटि आरो गुन्दागर्दिखौ जुदि खम खालामोबामोन आरो बर' रायजोनि किसुमान खोथाफोरखौ जुदि खोनासङोमोनबा दिनैसिमबो हाग्रामा साराव थागौमोन आरो आं थानायखौ लुबैदोंमोन। नाथाय बेफोरबायदि जाहाथे उन समाव जुदि बायसान्स जुदि हाग्रामा सारनि सरकार फैयोबा नोंथांमोना बिदि एकदम सिर' जिबन दा खालाम आरो बिटिआराव गुबुन हारिनि मानसिफोरबो थानो हागौ दा बिटिआर होननानै दा बड'लेण्ड जाबा बायसान्स इसोरनि कृपा आफा इसोर बोराइ बाथौनि बा आल्लाहनि कृपायै बा जिसासनि कृपायै जुदि जों बड'लेण्ड मोनोबा बेयाव जोङो सोब जाथिखौनो जोङो बर' बायदि अननानै बर' बायदि साननानै जों सोलिबासो जोङो गावखौनो गाव मोजां हारि होननानै जोङो सिनायथि होनो हागोन आरो नाथाय बेबायदि खालाया गाराबो जुदि मरेलिटि आरो गुन्दागर्दि खालायोबा जों मालाबाबो गावखौनो गाव मोजां होननानै सिनायथि होनो हानाय नङा। आरो दा जिबायदि इउपिपिएल सरकारनि जिबायदि खामानि मावगासिनो दङ आरोना नोंथांमोना बे नुबाय थानाय बे सावगारिया मा फोरमाय नोंथांमोना मिथिगौ बे इउपिपिएल सरकारखौ लाबोनाया रायजोफोरा लाबोदोंमोन मा आसायाव लाबोदोंमोन नाथाय बे आसाखौ दिनैसिमबो प्रमद बर' सारा मानो खालामनो हायाखै मानो खालामनो थाखाय सेस्था खालायाखै। जोंनो दा आइटि इन्डास्ट्रि नांगौ जोंनो आइटि इन्डास्ट्रि नांगौ आइटि इन्डास्ट्रि डेभेलप जायागौ माने जों मालाबा ग्र' खालामनो हानाय नङा।
जोंनि मेन इन्डास्ट्रियानो जोंनि भारतनि जोंनि देशनि मेन इन्डास्ट्रियानो जाबाय आईटी इन्डास्ट्रि प्लास मा होनो बेखौ फार्मा इन्डास्ट्रि आईटी इन्डास्ट्रि फार्मा इन्डास्ट्रि टेक्सटाइल इन्डास्ट्रि बेफोरबायदि इन्डास्ट्रिखौ जों जुदि लाबो हायाबा जोङो जोंनि जायगाखौ बिटिआर बायदिखौ जों डेभेलप खालामनो हानाय नङा। आं जेबादि नुदों बिपिएफ सोरबा होनो बिपिएफआ गाज्रि सोरबा होनो इउपिपिएलआ गाज्रि बेफोरबायदिखौ सोरबायदि मानसिफ्रा खालायगासिनो दङ बेफोरबायदिखौ सोरबायदि मानसिफ्रा खालायगासिनो दङ जायफोर बायदिया सरकार दा रुलिंआव थानाय सरकारनिफ्राय थाइसे थाइनै फैसा मोननानै बेफोरबायदिखौ जोंनि रायजोनि गेजेराव उगुल थुगुल खालायगासिनो दङ। नाथाय जोंनि रायजोफ्रा बर' रायजोफ्रा बेफोराव थाङालासिनो जोंनि मेन फकासआ मा आलादा रायजो नांगौ जोंनो डिभाइड आसाम 50-50 जोंनि मुद्दाया मा जोंनि मेन मुद्दाया मा जोंनि फकासआ अबाव जोंनि साननाया मा जों मा लुबैयो जोंनि मुद्दाया मा बेयाव सब समय स्टेन्ड जानानै था जोंनि बर' रायजोफोरा जुदि बेफोरबायदिखौ जुदि जोंनि मानसिया जुदि स्टेन्ड थायाबा जोङो आलादा रायजो बड'लेण्ड मोननाया बिराद गोजाननि खोथा जागोन आरो बियो जोङो बेफोरबायदिनो गावजों गाव बुलायलायबाय थागोन सुलायलायबाय थागोन गावनि गेजेराव जों गाज्रि जालायलायबाय थागोन। बेनिखायनो बेफोरबायदिनिफ्राय एसे गोजानाव थानानै जोंनि मेन फकासआ मा जोंनि मेन मुद्दाया मा बेयाव जोंनि बर' रायजोफोरा गसंनानै था। आं बुंनो थाङा प्रमद साराबो गाज्रि होननानै आं बुंनो थाङा हाग्रामा साराबो गाज्रि होननानै नाथाय नोंथांमोना मोजां जानानैबो मोजां मानसि जानानै दोनो बर' हारिनि गोरिब बर' हारिनि जातिफोरनि थाखाय नोंथांमोना दिनैसिमबो मा मावाखै होनना बुंजायो मावदों नाथाय बेसेबां मावनांगौमोन नाथाय इसिबां मानो मावाखै नोंथांमोना। दिनै खालि नोंनि फिसाया बाहेरायाव थांनानै फरायनानै गिदिर जाबाल' जानाय नङाना जोंनि बे मा होनो बेयो बैसोमुथियाव आबाद मावनानै जानाय बेफोरबायदिनि फिसाया मोजां जानांगोन ना जानाङा बेफोरबायदिनि फिसाफ्रा मोजां शिक्षा मोननांगोन ना मोनाङा जों बादि गोरिबनि फिसाफ्रा नोंसोर बायदिया जेरैबायदि प्राइभेट स्कुलाव फोरोंनानै गुबुन स्कुलाव दोननानै फोरोंनानै जेरैबायदि नोंथांमोना नलेज होयो बा गियानि बानायो जोंना फायथ' अकात गैया जोङो सरकारि स्कुलाव फोरोंनानैनो जों बिसोरखौ मोजां खालामनो थाखाय सेस्था खालायो नाथाय बैफोरबायदि सरकारि स्कुला जे डेभेलप जानांगोन ना जानाङा बेयाव फोरोंगिरि थानाय ओमफ्राय बिनि जिथुमा स्कुलनि गभर्नमेन्ट स्कुलनि फोरोंगिरि बेजों लोगोसे स्कुलनि कमिउनिटिनि मानसिफोरा बेफोरबायदि स्ट्रं जानांगोन ना जानाङा बेफोरबायदिखौ सोर स्ट्रं खालायगोन सरकारनिफ्राय माबा मोनसे जोङो जुदि बिसोरखौ गाइडलाइन्स होयोबा सरकारनि गेजेरै बे कमिउनिटि मानसिफोर फल' खालामनांगौ जाहाथे बे फोरोंगिरिया मोजां शिक्षा होनो हायो। आंथ' एसेबां नुगासिनो दङ नोंथांमोना गाज्रि मोननाङा आं बुंनाय खोन्थाखौ दै आं जेसेबां नुगासिनो दंना आं सानो मालाबा ना बे गभर्नमेन्ट स्कुलफोरा मालाबा गैला जासिगोन खोमा मानो होनना बुङो गभर्नमेन्ट स्कुलाव मोननाय शिक्षा आरो प्राइभेट स्कुलाव मोननाय शिक्षा बहुत डिफारेन्स दङ। दिनै मानसिफोरा गावनि बिखान्थिखौ दै खालायनाबाबो प्राइभेट स्कुलाव मानि थाखाय होनो नाजायो माथो बिनि फिसाया मोजां जाथों मोजां शिक्षा मोनथों बैनि थाखाय होयो प्राइभेट स्कुलाव आरो प्राइभेट स्कुलनि मास्टारा सासे मास्टारा बेसेबां दरमाहा मोनो नोंथांमोनाथ' जायबायदि मानसिया प्राइभेट स्कुलाव फोरोंगिरि फोरोंगासिनो दङ बिसोरबायदि साननो हागोन बिसोरनि न'खरनि खरसायाबो जेने थेनेसो ओंखारो खोमा होनबा बैयाव फोरोंनाय गथ'आ बोरै मोजां जायो बेखौ जों मालाबाबो एसे साननानै नायनांगौ। बैफोरबायदि हिसाबै जुदि जोङो गभर्नमेन्ट स्कुलखौ जुदि डेभेलप खालायोबा मोनसे गभर्नमेन्ट स्कुलाव जेनेबा एलपिनिफ्राय लानानै एलपि एमइ हाई सेकेन्डारि हाइयार सेकेन्डारि कलेज लेभेलाव जोंनि बे एलपि स्कुलावनो जेनेबा बुंनो थाङोबा साबेसे मास्टार होयो गभर्नमेन्टआ सासेल' होयो बे सासेल' बेसेबां खस्थ' मोनो बे गथे स्टुडेन्टखौ फोरोंनो थाखाय बेसेबां खस्थ' मोनो जुदि सानैमोनबा बिथांमोना मोजाङै फोरोंलांनो हागौमोन आरो थिग बेबायदिनो जेरैबायदि गभर्नमेन्ट स्कुल जेरैबायदि प्राइभेट स्कुलाव जेरैबायदि फोरोङो बा जेरैबायदि शिक्षा होयो जुदि गभर्नमेन्ट स्कुलाव जुदि बेफोरबायदि शिक्षा होयोबाना भगबान कसम आफा बोराइ बाथौनि कसम जाना बुंदों आं
जोंनि गोरिबनि फिसा बेसेबां गियानि जागोन ना बे सासे धोनिनि फिसाया बेसेबां गोरिब बेसेबां गियानि जानो नङा आं बादिनि जेनेबा फिसाया जुदि बेसेबां गियानि जागोन ना सासे गोनांनि फिसाया बायदि गियानि जानो नङा जुदि गभर्नमेन्ट स्कुलखौ डेभेलप खालायोबा आरो खासकर आं बुङो दा जोंनि बर'नि मेन जायगाया जाबाय आं सब समाय बिटिआरखौ बिराद मोजां जानायखौ लुबैयो मेगनजों नुबाय थायो आङो बिटिआर बायदि जायगायाव माबायदि सिटुएसन जायो ससियेल मिडियानि गेजेरजों नुबाय थायो बेफोरखौ जुदि प्रमद बर' सारा जुदि बर'नि हारिनि जुदि खामानि मावनो फैदोंमोनबा बेफोरखौ कन्ट्रल खालामनो थाखाय बेखौ कन्ट्रल खालामनो थाखाय बिथांनि पलिसिया मा बेखौ बिथाङा गावनि पलिसिनि गेजेरै बेखौ कन्ट्रल खालामनो हाया नामा मानो हाया नोंथाङा मानो थाखाय फैदोंमोन नोंथाङा राजनितिकआव नोंथाङा बर' हारिनि खामानि मावनो होननानैसो फैदोंमोन नाथाय दिनै बेसेबां खामानि मावदों बर' हारिनि जानानै नोंथाङा बियो नोंथांनि कर्तब्य नंगौना नङा बे सावगारिया बिराद दुखुनि बाथ्रा फोरमायदों बे सावगारिनि गेजेरै जाय मानसिया बानायदोंना बिराद मोजां बानायदों बे खिन्थु रियेलिटि एकदम रियेलिटि आरो बे नोंथांमोना सावगारि नुबाय थानाय बे एकदम रियेल आरो बियो बेनिखायनो आंना मोनसे गुजारिस मोनसे आरज गाबो आं जाहाथे बर' हारिनि जानानै खामानिखौ माव बर' हारिफोरा बर' रायजोआ मा लुबैदों नोंथाङा बेखौ जुदि साननानै जुदि दा जोंनि मेन लिडा सोर बिटिआरनि लिडा रुलिं पार्टियाव थानाय मेन लिडा सोर लिड खालामगासिनो दं दा बिटिआरखौ प्रमद बर' सार बे प्रमद बर' सारा बेफोर खोथाखौ साननांगौ बिराद गोनांथि दिनै नोंनि फिसाखौल' नोङो मोजां खालामनो साननाङा बै हालुवा जाम्थियासो गावनि बिखान्थिखौ दै खालामनानै बै समाव माबायदि स्ट्रागल खालामदोंमोन माबायदि संघर्ष खालामदोंमोन माबायदि नांदोंमोन सरकारजों बेखौ एसे माइन्डआव लाबोनानै खामानिफोरखौ माव होमबा बर' रायजोआ अराय सम नोंथांखौ अनगोन नोंथांजों थाबाय थागोन आं हाग्रामा सारखौबो बुंनो सानो जुदि बायचान्स जुदि हाग्रामा सारि सरकार फैयोबा नोंथाङा नोंनि बेसेबांखि मावगिरि दङ मावफुंगिरि दङ नोंथांनि गेजेरै बेसेबां मावग्रा मानसि दं बेफोरबादिखौ मरेलिटि ओमफ्राय मरेल पुलिसगिरि आरो ना मरेल पुलिसगिरि आरो जिबादिया माथे आयेननि खोथा मानिया जाहाथा गावनि गोसोबादि खामानि मावो आरो गुन्दागर्दि खामानि मावनायखौ जुदि बन्द खालामोबा ना आं एकदम गोसोनिफ्राय बिराद मोजां मोनो आरो बर' हारिनि मानसिफ्राबो मोजां मोनगोन आरो बे गुन्दागर्दिजों देरहानो गुन्दागर्दिखौ नोङो सिर' जिबन लाखिनानै थानो हानाय नङा जों थैनानै बयबो सानसे बे हायानो जोंखौ जागोन दा जोङो जिउ दङ इसोरा होनाय बारजों जों थांनानै दङ जायै लोङै जों जिबायदि जायो सब इसोरानो होनाय जों मावनानै जायो नंगौ नाथाय बेखौ उननिफ्राय मोनो जोङो इसोरा होनाय आगोल इसोरा गालांनाय बे जोंनि नेचारेलनिफ्राय जों मोननाय बेखौ जाना जों थांनानै दं बयबो रावबो लहा जानानै थांनानै थानो हायाखै रावबो अन्थाइ जानानै थांनानै थानो हायाखै जिबायदिखौ इसोरा मानसिनि थाखाय दाना गालांदों बानना गालांदों बेखौ जों बयबो जानानै दङ दिनै हाग्रामाया जि जायो हाग्रामा जानायखौबो आं जायो जे प्रमद बर'आ जि जायो बे प्रमद बर' जानायखौबो आं जायो बेखौबो आंबो जायो जुदि प्रमद बर'आ ओंखाम जायोबा आंबो ओंखाम जायो हाग्रामाया ओंखाम जायोबा आंबो ओंखाम जायो हाग्रामाया जुदि बेदर जायोबा आंबो बेदर जायो प्रमद बर'आ जुदि बेदर जायोबा आंबो बेदर जायो जों बयबो बिदिनो दङ बेनिखायनो बेनि गेजेरै जोंनि देशनि आयेना माखौ बुङो जोंनो मा नांगौ जोंनि बर' हारिनो बेखौ बुजिनानै जुदि बयबो जौगायनो बयबो जोंनि पलिटिशियानफोरा बर' हारियाव थानाय पलिटिशियानफोरा जुदि बेफोरबायदिखौ माइनाव लाखिनानै बर' हारिनि थाखाय जुदि खामानि मावोबा बर' हारिया जौगानो थाखाय बारा गोबाव नांनाय नङा आरो बेजों लोगोसे मडार्न जिथु माने इडुकेसन जोंना जोंनि माने जे रोंगौथि बेखौ आपडेटजों लोगोसे बेखौ डेभेलप खालामनाया बिराद गोनांथि आरो जोंनि थाखाय मानोना रोंगौथि गैयाबा जेबो गैया इडुकेसन गैयाबा जेबो गैया जोङो मावै दाङै जानो हागोन नाथाय जों बोरै आगबारिगोन जोङो आयेननि गेजेरजों साइन्सनि गेजेरजों टेक्न'लजिनि गेजेरजों जों बोरै आगबारिगोन बेखौ जोंनाव जुदि बेफोर नलेज गैयाबा बेफोरबायदि जोंनाव जुदि रोंगौथि गैयाबा दा होमबा आं दिनै बेखौनो बुंनो सानबाय नोंथांमोना भिडिअ एसे गोलाव खालामदों आं दिनै खालामखादों आं दिनै भिडिअखौ गोलाव खालामगोन होननानै बयबो आंनि भिडिअखौ नायनानै सोरबा गाज्रि मोनो सोरबा मोजां मोनो आं बांसिन कमेडि खालायो नाथाय आं बिदि नङा दे आं कमेडि खालायो जारा फाग्ला खालायो होननानै आंनि माइन्दआबो जारा फाग्ला आंना बिदि नङा आंना साननाया सब समय इकुवेलिटिनि गेजेरै माथो डेभेलप
डेभलपमेन्टनि थाखायल' आं साननाय आरोना मोजांनि थाखायल' आरो आं कमेडि बेनि थाखाय बानाय जाहाथे मानसिफोरा नायनानै मोजां मोनो मिनियो जायफोर बादि नायनानै नुनानै थारमाने एसे गोसोआव मिनिनाय फैयो मिनिनो हायो मिनिनो लुबैयो आं बेनि थाखायसो आं बेफोर कमेडि भिडिअखौ आं लाबोयो आरोना आं बानायो आरो नाथाय आंनि साननायाव बेबायदि नङा दे घटियाफोन आंनि साननाय नङा होमबा आं दिनै भिडिअखौ एसेबां दोनथ'नो सानबाय नोंथांमोना जुदि अनोबा बेसेबां हायो जोंनि बर' मानसिया आंखौ बेसेबां फल' खालाय बेसेबां नायो नोंथांमोना शेयार खालामनोबो बावनाङा आरो मोजां गाज्रि कमेन्टनि गेजेरै गाज्रि कमेन्ट खालायनाङा मोजां कमेन्ट खालाय जुदि गोरोन्थि जादोंबा मोजां रावजों बुहत गाज्रि कमेन्ट खालायबा बयनिबो सेन्टिमेन्टआव हार्ट जायो बेनिखायनो नोंथांमोना शेयार खालाय कमेन्टबो खालाय हानायमानिखौ नोंथांमोना फल' खालामनोबो बावनाङा नोंथांमोना इउटुबावबो नायबाबो साबसक्राइब खालामनो बावनाङा आरो फेसबुक पेजाव नायबाबो फल' खालायनो शेयार खालामनो बावनाङा नोंथांमोना शेयार खालायबासो बेलेगाबो नुगोन नालाय बेनिखायनो आरो भिडिअआ एसे गोलाव जाबाय गाज्रि मोननो नाङा आङो गोबां आरो बुंबावनांगौ दंमोन आरो आं बुंथ'ला आरो उन समफोराव जुदि बेफोरबायदि टाइमिं मोनोबा टाइमिं जायोबा आं बुंबावगोन आरो दोनथ'बाय होनबा ना रायजोफोर